फ्रेंड्स बे साननैसोआ पलिटिक्सनिनो बोथोर सरकार दानो थांगासिनो दङ बे सरकार दानो थांनायाव गोबां दान्थे बिदान्थेयाबो क्रिएट जाबाय जायफोरा बीपीएफ खौ जोबोर मोजां मोनग्रा इउटिउबारानो जा सोरबा लिडारानो जा सोरबा सापर्टारानो जा बब्बा आफादानो जा माने बिथांमोना इलेक्शन जोबनायनि उनाव सिरिसो थानांगौमोन माने अरगासिनो दं आरो दाबो एबसुखौ रायलाय दीपेन बर'खौ रायलाय इउपिपिएलखौ रायलायगासिनो दं बबेखानि जों पाब्लिकफोरा मोनसे बाथ्राखौ मिथिनाया मोजां जे जोबलांनायनि उनाव दावहाया जोबलांनायनि उनाव बेबायदि बुंलायबाय थायोबा नायलायनो हायियासो बारा जायो ओंखायनो बुङिया गाहाम माने जि जाबाय जोबलांबाय आरो दा बेवहाय बुंनो गोनां गैला दासो मोनदोना मोनबायना अथ'सो 5 बोसोरनिल' इलेक्शना मात्र 5 बोसोरनिल' बुस्थु 5 बोसोरनि उनाव मा चेन्ज जागोन बेखौ नोंथाङा बुंनो हाया बेनिखायनो बे 5 बोसोरनि थाखाय एसेबांबो माने इनसाल्ट खालामनाया मोजां नङा खारन जाय राजखान्थि पार्टिनि जानो नोंथाङा बाथ्रा बुंबाय थादो बियो नोंथांनिबो अरायबो नङा बे माब्लाबा नोंथांनि थाखायबो खहा गोनां जागोन बेनिखायनो पार्मानेन्ट नङा दे लोगोफोर राजखान्थिया नोंथांनि पार्मानेन्ट लोगो नङा जों बियो समनिसो बाथ्रा समा जोबोर बोलोगोरा सम फैयोब्ला गासैबो जोबस्रांलांनो हागौ बेखौ नोंथाङा बुंनाया नोंनिबो खहा गोनां जानो हागौ बेनिखायनो एसेबांबो अभार कनफिडेन्सजों बाथ्राखौ दा बुं जोंनि हारिया सबसे इम्पर्टेन्ट जों खौसे थानांगौ देरहाबाय जोब्बाय मेन्डेट मोनदो बरिया बिसोरनि दिना फैबाय जोंलाय दालाय मानो नोंजों आंजों गाज्रि मोनलायनाय जानांगौ बेबायदि जानाङा स' बेखौ बुंग्रोबाय आङो बे मोनसे भिडिअ बे बाथ्राखौ बुंगोन जे आं सार्भे खालामाखै साइन्टिफिकेलि बेखौ सार्भे खालामनानै बुङाखै माने आं ससियेल मिडियायाव नुनाय बाथ्रा बुंदों बेनिखायनो बेवहाय रियेलिटिया बेसेबां दं बेखौथ' बुंनो हाला नाथाय मा नुदों जे इउपिपिएलआ जेननायनि जाहोना मा आरो बीपीएफआ देरहानायनि जाहोना मा आं जाय बाथ्रा बुंगोन बे बाथ्राया सैथो नंगौ नङा बुंनाया नाथाय बे सैथो जे बेफोर बाथ्राफोरा मा इउपिपिएलखौ जेननायाव सापर्ट जादों आरो बीपीएफखौ देरहानायाव सापर्ट जादों ओरै आरो बाथ्राया माने बुंनाय बादिब्ला गोबां मानसिखौ बुंबाय थानाय नुदों जे पलिटिक्सआव मा फैसाया मोनसे बिराद गिदिर फेक्टर बै फैसाखौ रानथिंनायाव गामि लेभेलालागि न'खर लेभेलालागि बा जायफोरा बीपीएफआव जइन जादों बिसोरनो फैसा राननायाव बीपीएफआ माने साक्सेसफुल जादों बिसोरखौ जोथोन लानायाव साक्सेसफुल जादों आरो जायफोरा इउपिपिएल बिसोरनिया माने बे खामानियाव बिसोरो फेलें जादों बुंनाय बादिब्ला इउपिपिएलनि चेयारमेन मेम्बार जायफोरा जि लेभेलाव दङ जायफोरा जि लेभेलनि नेता बै नेताफोरा माने पाब्लिक रिलेसना जोबोर गाज्रि बिसोरो मानसिखौ सनमान होनो रोङा गामिनि लिडार दैदेनगिरिफोरखौ सनमान रोङा खायसेयाथ' गामिजों जेबो लोब्बा गैया बबे गामियाव सोर मा बबे गामिनि मानसिफोरनि सेन्टिमेन्टआ बबेजों बोहैगासिनो थादों मा दुखु मोनदों मा सानदों मा लुबैदों बेखौ माने गुरुत्त होआखै बेसेन होआखै गावबा गाव आदा बुगाव आरो बेबायदि खालामदों इउपिपिएलनि बैफोर फिसा फिसा नेताफोरा ग्रासरुट लेभेलनि नेताफोरा नाथाय बीपीएफआ बे बिथिङाव साक्सेस जादों बेखौबो मोनसे फेक्टर होनना बुंदों आइ डोन्ट नो रियेल अर नट बे जानोबो हागौ खिन्थु बे बाथ्राखौ आइडिया खालामनाय बे बाथ्राया नंद्राय नङा आरो खारन भटखौ बोगोनसो सबसे लवेस्ट लेभेलनि नेतायासो भटखौ बोगोन ना लवेस्ट लेभेलनि नेताया जुदि पाब्लिक रिलेसनखौ जोबोर मोजाङै लाखियाबा बेथ' इम्पसिबल बेनिखायनो गेदेर नेताफोरा इउपिपिएलनि गेदेर नेताफोरा बेखौ बुजिनायाव फेलें जादों बिसोरनि ग्रासरुट लेभेलाव जायफोर लिडारफोर दङ बिसोरो आसलते मा पाब्लिक फ्रेन्डलि नङानोखा पाब्लिक फ्रेन्डलि नङा आरो बिसोरो मा माने अहंकारा बारा बेबायदि आरो बेबायदि बुंदों आरो मानसिफोरा बुंदों ससियेल मिडियायाव नोंथांमोन नुबाय थादों जानांगौ बे मोनसे कारन देट मिन्स बिसोरो पाब्लिकखौ सनमान होनो रोङा आरोबाव मोनसे कारनखौ गोबाङानो आइडिया खालामदों जे बे जाहैबाय मा साख्रि थिसननाय जि साख्रि थिसननायाव जि माने करापसन जानायनि बाथ्रा ओंखारदोंना बेनि थाखायनो भटखौ होआखै बेबो मोनसे फेक्टर माने बहुत करापसन खालामदों बे करापसना जेसे भलुममोन बेखौ माने बीपीएफआ जिहेतु बहुत स्प्रेड खालामना होबाय नालाय बहुत गेदेरै माने बेखौ हाइलाइट खालामना होबाय नालाय मानसिफोरा नंमारगौ सानबाय आरो जानोबो हागौ बेखौथ' बुंनो हाला बेनि रियेलिटि प्रुफ जेबो गैया बीपीएफ सरकारा बेनि प्रुफखौ दिहुननांगौ जे रियेलिटिया मामोन बिथांमोना सरकार फैनायनि उनाव बेनि रियेलिटिखौ दिहुननांगौ जे बेयाव मा करापसन जादोंमोन बेफोरखौ दिहुननांगौ स' बेबो मोनसे कारन जे इउथफोरा इउपिपिएलनो भट होआखै ओरै मोनसे आइडिया खालामनाय जादों नाथाय बेखौ सार्भे खालामनानै बुङाखै आइडिया खालामनाय जादों आरो जे इउथफोरा मा जाहोननि थाखाय भट होआखै मेक्सिमाम इउथ आरो इउथल' नङा इन्टेलेक्सुयेलफोराबो बे बिथिंनि थाखायनो हामा मोनदों आरो मोनसे कारनखौ ओरैबायदि बुंदों जे एबसुआ इउपिपिएलखौ सापर्ट खालामनायनि थाखायनो माखासे मानसिया जिहेतु एबसुखौ नायनो बायो नालाय बिसोरो भट होआखिसै बेबायदि बुंदों आरो
माने एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था होननानै बहुत मानसिया बुंबाय थादोंमोन ना आरो बेनो इउपिपिएलखौ साइड इफेक्ट खालामदों आरो बेबायदि बुंसोलायदों आरो बबेखानि एबसुआ इउपिपिएलखौ सापर्ट खालामनायखौ हामा मोननाया बेसेबां रिलिभेन्ट बर' जातिनि थाखाय बे साननो गोनां दे न' डाउट नोंथाङा गाज्रि मोननानै भट होआखिसै इउपिपिएलनो खिन्थु बेहाय सापर्ट खालामनायनि जाहोना मामोन बेनि रियेलिटिखौ मिथियालासेनो नोंथाङा मानो हामा मोनखो बेखौथ' मिथिया आरोबाव सानैसो मानसिया बुंबाय थादों जे बेबो मोनसे फेक्टर जानो हागौ सापर्टिभ फेक्टरखौसो होनदां सार्भे खालामना रियेल फेक्टरखौ बुंनो थाखाय रियेल जाहोनखौ बुंनो थाखाय सानैसो मानसिया बुंबाय थादों मा एबसुआ बर' जातिखौ धंस खालामबाय दिपेन बर'आ बर' जातिखौ धंस खालामबाय ओरै बुंबाय थानाय नुदों मिडियाआव ससियेल मिडियाआव नुबाय थादों आरो बेखौनो माखासे मानसिया नंथारगौ साननानै माने गाज्रि मोनदों जाहैबाय खिन्थु बेयो जेबो ओंथि गैया बे टटेलि फेक्ट आं बार बार बुंगोन बेयो नंखाय बे बाथ्राया एबसुआ बर' जातिखौ फोजोबस्रांनायनि जेबो टारगेट गैया लोगोफोर आरोबाव मोनसे जाहोनखौ ओरैबायदि साननाय जादों बे जाहोना जाहैबाय मा जि 6टा जनगोष्ठी दोङो जायखौ एसटि स्टेटास होनो नागिरबाय थादों बेवहायथ' सापर्ट खालामगोन होननानै बुंथारबाय बेवहाय सापर्ट खालामगोन होनना बुंथारबाय हाग्राम महिलारि बिथाङा आरो बिसोरनि इलेक्सन मेनिफेस्ट'बो दं जानांगौ इलेक्सन मेनिफेस्ट' मा दं आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ बुंगोन दसे उनाव नेक्स्ट मोनसे भिडिअ फैबावगोन बेवहाय नोंथांमोना बुंगोन जे मा बुस्थुआ गुबुन हारिनि भटखौ बोनो हादों बेखौ नोंथांमोन आङो खिन्थागोन आरो बिथाङा मुसलमानफोरनि थाखायबो खायसे खायसे बुस्थु बानायनायनि इलेक्सन मेनिफेस्ट' बुंदों आरो बेनि थाखायबो मुसलमान भटखौ बिथाङा बोनो हादों जानांगौ बिपिएफआ स' बे बिथिङाव इउपिपिएलआ मा साक्सेस जायाखै जिहेतु 6टा जनगोष्ठी मानसिया खम गैया सावथाला बहुत दङ जोंनि बिटिसिआव बहुत दङ आरो बिनि बादैबो कच राजबंसि दङ सरनिया कसारि दङ सरनिया कसारिफोरनि जि एसटि स्टेटास बेथ' मा अबस्थायाव दं नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो ओरैहाय मदाइफोरनि अबस्थाया मा अबस्थायाव दङ स' बेबायदि माने गोबां कन्डिसना दङ बिटिसिआव आरो बैसोरनि भटआ बेनिखायनो बिपिएफजों थांदों बिजेपिजोंबो बांद्राय थाङाखै मानोना बिसोरो मा बिजेपि सरकारखौ ना मा मोनसे बुंदों आरो आं बेखौ नेक्स्ट भिडिअ बुंगोन फरायनानै एक्जेक्ट मिथिया बेबो मोनसे फेक्टर जानो हागौ बेबायदि गोबाङानो बुंदों बिनि बादैबो मोनसे फेक्टरा जाहैबाय मा जे लं टार्म एन्ड सर्ट टार्म पलिसि एन्ड सर्ट टार्म पलिसि इउपिपिएलनि पलिसिफोरा जेनेरेलि लं टार्म पलिसि माने फिउचाराव बर' जातिखौ गेरेमसा बानायनो थाखाय बिथांमोननिया पलिसिया बेखौ गोबां मानसियानो माने डेस्ट्राक्टिभ बायदिसो लादों आरो बर' जातिखौ धंस खालामनाय बेबायदि लादों आरो बिपिएफनिया जाहैबाय मा सर्ट टार्म बेखौ नुखायो आरो बावैसो नुयो खिन्थु लं टार्म नङा आरो बुस्थुआ आरोबाव मोनसे सबसे गेदेर माइनास पइन्टआ जाहैबाय मा जुदि 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो सालायनो हानाय बे बाथ्राखौ माबायदि हाइलाइट खालामदों बिपिएफआ आरो बिपिएफ सापर्टार इउटिउबारानो जा जियानो जा बिसोर माबायदि हाइलाइट खालामदों 14टा डिपार्टमेन्टखौ आसामा लांफिनबाय डिसिआ सालायनाय माने बेखौ आसाम सरकारा लांफिनबाय अथ'स' बै डिपार्टमेन्टआ बिटिसिआवनो दङ आरो माने डिसिआ सालायनायखौ माबायदि हाइलाइट खालामदों जे 14टा डिपार्टमेन्टखौ थगायनानै आसाम सरकारा लांफिनबाय बेबायदि हाइलाइट खालामनायाव बिथांमोना साक्सेस जादों आरो बेखौ सम थानायावनो जुदि बुजिनायमोनबा प्रमद बर' सरकारा थारैनो माखासे भटआ थाबावगौमोन आरो बेखौ बिथांमोना लाइटलि लानाया सबसे गिदिर गोरोन्थि जादों इउपिपिएलनिया स' बेबायदि माखासे जाहोन बुंदों मानसिफोरा बै माखासे जाहोननि थाखायनो इउपिपिएलआ खम भट मोनदों बेबायदि बुंदों बिनि अनगायैबो हाजार जाहोन थानो हागौ गोबां जाहोन थानो हागौ मोनसेल' जाहोन जायाबो जानो हागौ दा नोंथांमोना नायबिजिरबानो जाबाय नेक्स्टआव जे मा जानो थाखाय जेनदों आरो बेफोर जुदि रियेल फेक्टरबा बेथ' साननो गोनां बिसय जे जोंनि पाब्लिकआ माखौ बुजियो माखौ बुजिया आरो जिखिनि मिशन भिजन लादोंमोन बै भिजनफोरखौ बुजिनायावबो गोबां मानसियानो फेलें जादों होनना बुंदों आरो आंनि बादिबा जि ग्रासरुट लेभेलाव जायफोर नेता थायो बिसोरनि बांसिन गेदेर गोरोन्थि दं होननानै आं सानो स' नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनो दाबाव